जों दा एसे ओवरअल चेम्पियन मोनदों ओवरअल 40टा माबाफ्रा कलेजेस आरो इउनिभारसिटिफ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बेयाव जों चेम्पियन जानो हाबाय दिनैनि दिनाव आरो गासिबो जोंनि स्टुडेन्ट आरो जोंनि गासिबो पार्टिसिपेन्ट्स मा जोंखौ सापर्ट खालामदों गावसोरबो देरहादों जोंखौ प्राउड फिल खालामदों बिसोर दिनैनि दिनाव आरो जोंखौ ओवरअल चेम्पियन खालामदों आरो जोङो फार्स्ट टाइम जोङो एसे इउनिभारसिटि जोंबो फार्स्टआव गभर्नमेन्ट कलेजमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बाट जों एसे इउनिभारसिटि एबार पार्टिसिपेट खालामदों आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि फार्स्ट हिसाबै आरो जोङो क'क्राझार इउनिभारसिटि जानायनि आरो फार्स्ट इउनिभारसिटिनि जोंबो फार्स्ट इउथ फेस्टिभेलाव जोंबो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो जों ओवरअल चेम्पियन जानो हादों गोजोनदों बिरादनो थेंक इउ मा इभेन्ट्सआव नोंथांमोना बादायलायदों आरो मा इभेन्ट्सआव देरहानो हादों जों गासिबो इभेन्टआव पार्टिसिपेट खालामदों आरो मस्ट अफ द इभेन्ट्सआवनो जोङो देरहानो हादों फार्स्टखौनो होन सेकेन्डखौनो होन नङाबा थार्डखौनो होन जों देरहादों ओंखायनो जों दिनै ओवरअल चेम्पियन जानो हादों बड'ल इउनिभारसिटिया बेबायदि हाबाफारिखौ अर्गानाइज खालामदों मा फोरमायनो सानो बिनिसिम बड'ल इउनिभारसिटियाव बिसिम थेंक इउ होननो सानो मानोना बियो मोनसे स्टुडेन्ट्सफोरनि टेलेन्टखौ मोनसे देखायनाय मोनसे प्लेटफर्म होदों मानोना जोंनि बिटिसिनि गोबां कलेजेसफ्रानो बेनो दंफैयो गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरिसिम जों ज' जाफैदों लोगो मोनलायदों आइडिया शेयार जालायदों आरो आं आसा थायो कि बड'ल इउनिभारसिटिया बिदिनो फैबाय थानाय समावबो बिदिनो हस्ट खालामगोन आरो जों गासिबो स्टुडेन्ट्सफ्रा बिदिनो पार्टिसिपेट खालामगोन आइडियासखौ शेयार खालामलायगोन आरो बिदिनो जोंनि स्टुडेन्ट इउनियन बिदिनो गासिबो बिदिनो लांबाय थाथों देरबाय थाथों आरो बिदिनो मोजाङै थाथों बय गासिबो दे खुलुमबाय बयनिसिमबो जोङो बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि स्टुडेन्ट्सफोर आरो आङो पार्सनेलि आं जिएस जेनेरेल सेक्रेटारि बड'फा इउ एन ब्रह्म कलेज स्टुडेन्ट्स इउनियननि दा जोङो नैबे 4th इन्टार कलेज बड'लेण्ड इउनिभारसिटि इउथ फेस्टिभेलाव जोङो कालचारेल प्रसेसनाव नैथि बान्थायाव उथ्रिसारनो हादों आरो जोंहा दंबावो लाइट भकेलाव दङ जोंहा थार्डआव आरो माइमाव दङ जोंहा फार्स्ट प्राइजआव ओमफ्राय जोंनि कलेजनिफ्राय टटेल 34 स्टुडेन्ट्स बे इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव फैनो हादों ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा 24 बादायारिफोर दंमोन बेजों लोगोसे माखासे एकाम्पानिस दङ ओमफ्राय जोंहा मेक्सिमाम गासिबो इभेन्ट्सआवनो बादायलायनाय जादों मोननै मोनथामल' थालांदों आरो ओमफ्राय दा बयबो मोजाङै बादायलायदों एक्टिभ पार्टिसिपेन्ट देखायदों ओमफ्राय दा जोंहा बादायलायनायाथ' बयनिबो सायाव थायो हिसाबै जोंहाबो मोनथाम प्राइजखौ जोङो मोननो हादों आरो औ कालचारेल रेलियाव जोङो ना हमनाय बर'फोरनि ना हमनाय आखुथाय आरो हारिमुखौ देखायनो हादों जोङो फल' लादों सेन लादों आरो जों गासिबो बायदि बायदि जेसेबां बर'फ्रा गावसिनि माने जों बर' हारिया मा आगजुफोरजों नाखौ हमो बेखौ जोङो देखायदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैथियाव मोननो हादों आरो नैथि बान्थाखौ जोङो मोननो हादों जायफोर बे हाबाफारिखौ बानजायदों बे फेस्टिभेलखौ मा फोरमायलांदों दा बिसोरनि थाखाय आङो पार्सनेलि मोजां मोनदों ओमफ्राय जोंनि गथ'फ्राबो बांद्राय उसुबिदा जायाखै मेडिकेल इस्युसआ बयहाबो थायो नालाय दा जोंहा बयहाबो मोजाङैनो पार्टिसिपेट खालामनो हादों जोङो थानाय जानाया मोजाङानो ओमफ्राय बेबादिनो इन्टारेक्सनफ्रा कमिउनिकेसनफ्रा मोजां ओमफ्राय गासिबो इभेन्ट्सखौ बिसोरो केटेगराइज खालामनानै मोजां खालामनो हादों ओमफ्राय गासिबो लिगेलै जादों आरो बुस्थु थेंक इउ जों बे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों खुंजानाय जे 4th इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल बे कालचार रेलियाव जोंबो रुनिकाटा कलेज हिसाबै बाहागो लाफैदोंमोन जोंनि टिमा जादों बर'नि एम्फौ फिसिनाय एबा थावख्रि लुनाय जों बेखौ दिन्थिफुंदोंमोन दा जों गमामायैनो दिनै सेथि बान्थाखौ कालचार रेलियाव जों आवग्रिनो हाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो आं बेखौनो बुंगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनै जोंखौ बेफोरबायदि सुबिदा होनायनि थाखाय जों दिनै बे बान्थाखौ रुनिकाटा फरायसालिमानि जानानै आजावनो हाबाय बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बेफोरबायदि इभेन्ट्सखौ जेब्लायबो खुंलांबाय थागोन बेखौ आं आसा खालामदों आरो जों रोजा रोजा साबायखर बावगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे भिसि मानबिलास सार बिथाङा बे हाबाफारिखौ जे इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गोबां खस्थ' खालामदों बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननि खुंफुंनायनि गेजेरजों जों दिनै रुनिकाटा फरायसालिमानि जानानै जे कालचारेल रेलि बेयाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय बेनि थाखायनो आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिसिम
जोबोद जोबोद गोजोननाय जासिबाय। इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिया अर्गानाइज खालामदों माबायदि नांदों बेहाय? दाख्लै 7 मार्चनिफ्राय दिनै 3 मार्चसिम बड'लेण्ड इउनिभारसिटिया जे अर्गानाइज खालामनाय ब्रैथि इयुथ फेस्टिभेल बेयाव फैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि अक्जिलियाम कलेजआ मोनसे जोंनिनो रेकर्ड ब्रेक खालामनो हादों। जोंहा प्रिभियासलि मोनसे रेकर्ड दङमोन, जोङो 3 मेडेल प्रिभियासलि जोङो मोननो हादोंमोन, नाथाय देग्लाय बोसोराव जोङो बेखौ सिफायनानै जोङो 5टा मेडेल जोङो मोननो हादों, जेराव मोनसे गल्ड आरो 2 सिलभार आरो 1 ब्रन्ज बेबायदि जोङो मोननो हादों। जिहेतु बे मोनसे नोंथांमोननि पार्टिसिपेट खालामनायाव मोनसे माबायदि जेनेबा थुलुंगानाय मोनो नोंसोर? बे मोजां जादोंना जायाखै? बेयो बुंनो थाङोब्ला जोंनि थाखाय गोबां मोजां, मानो होनोब्ला बेयाव जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बहुद जोंहा गोबां कलेजेसफोर दङ, बिथांमोननि गेजेराव मोनसे इन्टार कलेज मोनसे कम्पिटिसन जोङो बेबायदि बादायज्लायनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो बियो जोंनि थाखाय एस ए स्टुडेन्ट गोबां बियो मोनसे थुलुंगा गोनां मोनसे इनिशिएटिभ आरो जोबोद मोजां बियो। बे हाबाफारियाव मा माने बादायलायनाय हाबाफारि? बेयावथ' जोङो आङो गोरोन्थि नङाब्ला 27टा बेबायदि इभेन्टफोर जादोंमोन आरो, जेरै स्पट फट'ग्राफि, माइम आरो बेजों लोगोसे कुइज, डिबेट बेफोरबायदि। औ, गोबां गियानफोर जों सोलोंनो मोनो बेयाव फैनानै। नेक्स्ट फैबाय थानाय समाव बेबायदि प्रग्रामखौ खुंजालांनो गोसो दङ? औ, गोसो दङ। माबे कलेजनिफ्राय फैदों? जोङो अक्जिलियाम कलेज उदालगुरि। जों अक्जिलियाम कलेज उदालगुरिनिफ्राय। जोङो वेस्टार्न ग्रुप सङाव जोङो बान्था मोननो हादों, लोगोसे एल'केसन, कलाज आरो क्लासिकेल डान्स आरो भकेल सल' बेयाव जोङो बान्था मोननो हादों, 5। इउनिभार्सिटिनि बानजायगिरिफोरखौ मा फोरमायलांनो सानदों बे समाव? फोरमायलांनोथ' आं बेबायदि बुंनोथ' आं सानाखै, मानो होनब्ला बिथांमोना गोबां बेबायदि गोरों गोराखा अलरेडि। स' आं बेखौनो बुंनो सानो जे फैबाय थानाय बोसोरफ्रावबो बेबायदि बिथांमोना बे फारिलाइखौ मोजाङै खुंफुंबाय थाथोंसै आरो। औ, आं बेखौनो खावलायो जे गासैबो जायफोरा स्टुडेन्ट आरो सोलोंनो लुगैयो बिथांमोना बे फारिलाइयाव बाहागो लानांगौखौ आङो खावलायो।